हेलो लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। मोब्लिब बाहायगिरि बिथांमोननि थाखाय बे भिडिअ जोबोरै मिथिनो गोनां खौरां लानानै फैनाय जादों आरो बे खौरांखौ होदों एपिडिसिएल थामहिनबा आसाम इलेक्ट्रिक डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड थिंजायनिफ्राय। आसामनि साफ्रोम मोब्लिब बाहायगिरि बिथांमोना फैगौ 15 जुलाइनि सिगां गावनि माखासे फोरमायथिखौ एपिडिसिएलजों लोगोसे लिंक खालामनो नांगोन आरो जुदि सोरबाफोर बाहायगिरिया बे खामानिखौ मावाब्ला बिथाङा लानाय मोब्लिब सुबिदाखौ दाननानै होनाय जागोन। स' बिदिब्ला मा फोरमायथिखौ गथायनो नांगोन, माबोरै बेखौ खालामनो नांगोन, बेफोर गासैबो खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामलासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। आसामनि साफ्रोम मोब्लिब बाहायगिरि बिथांमोना फैगौ 15 जुलाइनि सिगां गावनि कन्जुमार नाम्बारजों लोगोसे मबाइल नाम्बार, आधार नाम्बार आरो इमेल आइडिखौ लिंक खालामनो नांगोन आरो बे खोथाखौ मिथिहोदों आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेडआ। आरो जुदि सोरबा सुबुङा 15 जुलाइनि सिगां बेफोर खामानिखौ मावनानै लायाब्ला बाहायबाय थानाय मोब्लिबनि सुबिदाखौ बन्द खालामनानै होनाय जागोन होननानै एपिडिसिएलआ फोरमायदों। बैफोर खामानिखौ मावनानै लायोब्ला एपिडिसिएल थिंजायनिफ्राय गोबां सुबिदाखौ मोननो हागोन होननानै फोरमायदों। जेरै बेफोर फोरमायथिखौ हरनायनि गेजेरजों नोंथांनि मबाइलावनो दाननि जोबनायथिं बिलनि फोरमायथिखौ मोननो हागोन, बिल होनो थाखाय बायदि रोखोमनि सुबिदा मोननो हागोन, मोब्लिबनि माबाफोर जेंना जायोब्ला बेनि खौरांखौबो मोननो हागोन। बेबायदिनो बायदि रोखोमनि सुबिदाखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलावनो मोननो हागोन होननानै दानिया माबोरै गावनि मबाइलजोंनो बेफोर इनफरमेशनखौ आपल'ड खालामनो, बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइलावनो जायखिजाया मोनसे ब्राउजारखौ ओपन खालामनानै लादो। बेवहाय नोंथाङा टाइप खालामनानै होदो एपिडिसिएल लिरनानै नोंथाङा सार्च खालामनानै होयोब्ला गिबियावनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन apdcl.org। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेखिनियाव नोंथांमोननो फोरमायनानै होनि जे आंनाव मोजां रोखोम नेट नाङैनि जाहोनाव बेवहाय जितु एपिडिसिएलनि वेबसाइट बेखौ नोंथांमोननो खेवनानै दिन्थिनो हानाय जायाखिसै। जेब्ला नोंथांमोननियाव बे वेबसाइटआ खेवनानै फैगोन अब्ला नोंथंमोना मोनसे अपसन नुनो मोनगोन जे मबाइल नाम्बार आपडेटनि मोनसे अपसन नुनो मोनगोन। मबाइल नाम्बार आपडेट होनाय अपसनाव जेब्ला नोंथांमोना क्लिक खालामनानै होगोन अब्ला नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि जे बर्तमान बाहायबाय थानाय कन्जुमार आइडि नाम्बार बेखौ एन्टार खालामनायनि अपसन मोनगोन। नोंथांमोना बेखौ एन्टार खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि जे आइडि नाम्बार बेयो गेवनानै फैगोन। अब्ला नोंथांमोना बेवहाय नोंथांनि मबाइल नाम्बार बिदिनो आधार कार्ड जाखौ बिदों नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। बिनि उनाव गाहायाव बेबायदिनो नोंथांमोना गाहायाव साबमिट होनाय अपसन मोनगोन, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। स' नोंथांमोना खनसे बेबायदिनो ट्राइ खालामनानै नायदो। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।